welcome back to the channel. लोगोफोरखौबो खुलुमबाय दिनैहाय जोङो मोनसे शुटिं खालामगासिनो दङ ओमफ्राय बिनि उनावहाय जोङो मोनसे जायगायाव फैबाय फैनानै जोङो लकेशनाव सफैबायानो ओमफ्राय जोङो दानो बे गेटआव सफैनानै जों न'आव हाबबाय ओमफ्राय जोंना फंबाया रेस्ट लागासिनो एसे मेंनाय मोनदों ओमफ्राय जोङो दायो थांगोन बिनि उनावहाय मोनसे शुट खालामनो मोनसे जायगा गुबुन जायगायाव जों थांबावगोन दायो नैबे सिस्टाराबो रेस्ट लागासिनो ओमफ्राय जोङो थांबावगोन गुबुन मोनसे जायगायाव जोङो फैबाय मोनसे गेटआवहाय जों मोनसे फिसा शुट लाबाय ओमफ्राय लाखांनायनि उनावहाय जोङो गुबुन मोनसेयाव थांबावगासिनो दङ नै बेवहाय जोङो रेस्ट लादों रेस्ट लानानै जोङो खेबखांनायनि उनाव जोङो आरो गुबुन मोनसेयाव थांबावगोन लोगोफोर ओमफ्राय बे सेकेन्ड पार्टनि थाखाय जायफोरा नेनानै थादोंमोन अन्नानै लाइक शेयार खालामना होदो कमेन्ट खालामना होदो जेनेबा जोङो गोबां मोनसे फिल्मखौ खालामबावनो हानाय बायदि लोगोफोर थेंक इउ स' माच जायफ्रा जोंखौ हेल्प खालामगासिनो दङ ओमफ्राय मा बुंबावनो लोगोफोर नोंसोर नायोबा नोंसोर हेफाजाब होयोबा जोङो बिदि आपडेट खालामबाय थागोन स' थेंक इउ गाइस आङो दानो सेकेन्ड पार्टनि थाखाय खालामगासिनो दङ उनावहाय जोङो नांगौबा जोङो सेकेन्ड पार्टआवनो फोजोबसिगोन बेखौहाय उनावहाय जोङो